हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबायानो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं लानानै फैलायबाय मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, बे गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां रिंकि ब्रह्म आरो बिथांजों लोगोसे धोरोम खुंगुर स्वर्गियारि। आरो लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मेथाइ रोजाबगिरि आसा बर' बिथां। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला आरपि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। बे साननैसोनि गेजेरावनो आरपि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजोंनो जोंहा थाबैनो नुनो मोनसिगोन। नोंथांमोना बयबो आरपि फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनानै लाहैब्लानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामोब्ला थाबैनो नुनो मोननाय बायदि। आरो लोगोफोर, लोगोसे आंनि चेनेलावबो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर, माखासे गोनां बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों थाबैनो नोंथांमोना मिथिनो मोनग्रोनाय बायदि